ओमफ्राय जावैसोआ होनदों जानाय नंला जानाय नंला आंखौ आसा दाख्लामसै जानाय नंला बिदि होननानै बुंहरदों। ओमफ्राय फिसाफोरखौ सानैखौबो नायदो आयै सानैखौबो नायदो बिदि होननानै मेट्रिक पास खालामदो फिसाफोरखौ सानैखौबो नाय आयै आंखौ मोननाय नंला नोंसोर आंखौ मोननाय नंला। बेयावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि समाव खोब साननो गोनां बाथ्रा आरो गोबां दुखु गोनां बाथ्रा। लोगोसेयैनो सासेल' नङा सानै साथामानो दिनै गोमानानै दङ। हरखाब बिथांमोना दाबावैसो फैदोंमोन खामानि मावनो। दिनै सासे फंबायाबो निउ दिल्लीयाव खामानि मावनो फैदोंमोन बिथांमोनाबो। लोगोसे बिथांमोना फैबाय थानाय समावनो हान्थिबाय थानाय समावनो लामायाव बिथांमोना ट्रेन सायावनो ओंखाम जादोंमोन। ओंखाम जानाय समाव माखासे निसा गोनां बुस्थु मोनजाबाय बिथांमोना आरो बिथांमोनखौ सोरबाफोर लांसुनिया बिथांमोना निसा होनानै बिथांमोननि खर'खौ गाज्रि खालामदों। लोगोसे बिथांमोना बेफोरबायदि मोनजानानै गाव मा जाखो गाव मा माखो बेखौ जेबो हुस गैया आरो बेनिखायनो फैनो गोनां समाव आंनि फंबाय बिनानावमोन जों जाहाथे गोजान लामा हान्थिनायाव जों हारसिं हालाबो हान्थिनो नाङा आरो जों बेफोरबायदि जाला लोंलाखौबो जों खालामनो नाङा। मानोना गोबां जोंनि बर' हारिखौ गोबां नोजोर होयो गाज्रि नोजोरजों नायो। बेनिखायनो आं खावलायो जाहाथे जों बेफोरनिफ्राय जों सांग्रां जानो नांगोन आरो गुबुन जायगायाव जों हान्थियोब्ला गोजान लामा हान्थियोब्ला गावनि सिट नङाब्ला जों मालाबाबो फैनो नाङा आरो थांनो नाङा। सानफ्रोमबोनि समा एखे नङा आरो हारसिं हाला दावबायनो नाङा। आं बे खिनिखौनो खावलायो आरो लोगोसेयैनो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि बिथांमोनाबो खामानि मावनो फैदोंमोन। खामानि मावनो थांनाय समाव बिथांमोना लामायावनो मुस्लिमफोरजों इनायै बुथारजाबाय। लोगोसे माबोरै बुथारजाखो बिथांनि हिन्जाव आरो बिखुनजोआ माखासे खोथा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा न'आव जेब्ला गाबै गाबै फन हरदोंमोन आयै आं बेफोरबायदि होननानै आं गैलिया मालिया होननानै बिथाङा न'आव फन खालामदोंमोन। जेब्ला फन खालामनाय समाव बिमायाबो रायज्लायस्लाबनो हायासै आरो हुस फैयासै। बिथांखौ बिथांमोना बर'नि रायज्लायनायाव माखासे गावसोरखौ गाज्रि बुंदों होननानै बिथांखौ खास्रि बुस्रियैनो जिउ फोजोबबाय आरो बिथांनि जाबायदि लोगोफोर बिथांमोनाबो अबाव दं अबाव गैया दासिम मिथिनो मोननाय जायाखै। नोंथांमोना फट'आव नुयोब्ला बे फट'आव बा स्क्रिनाव होनाय फट'खौ मानसिखौ नुदोंब्ला नोंथांमोना निस्सय न' फारसे फोरमायहरगोन। लोगोसेयैनो जाहाथे जोंनि फैनो गोनां समाव आंनि फंबाय बिनानावमोन एबा आदामोन जों गासैबो जोङो लामा हान्थियोब्ला जों गावखौ सानग्रोनांगोन आरो जों गुबुननि नोजोराव माब्लाबाबो दा गोलैथों बेनिखायनो जों सांग्रां जानो नांगोन। गावनि सिट नङाब्ला माब्लाबाबो लामा हान्थिनो नाङा। आं बे खिनिखौनो खावलायहरबाय आरो जोंनि बर' समाजनि बिदा फंबायमोना गोबां जों खोनायो एबा जों नुनो मोनबाय थायो बिथांमोना गावनि सिट गैयाब्लाबो बिथांमोना फैयो गोबां खस्थ'जोंब्लाबो फैयो। नाथाय अब्लाबो बेफोरबायदि फैनायनिफ्राय गोजान जा। मानोना मालाबा समाव गाज्रि मानसिनि नोजोराव गोलैयोब्ला नोंथांनि जिउआबो खैफोदाव गोलैनो हागौ। बेनिखायनो जों गासैबो सांग्रां जानो नांगोन। आं बे खिनिखौनो खावलायहरनाय थाबाय। जय बर' हारिनि जों गासैबो सांग्रां जागोन। न'खराव अबस्था बेबस्था गैयिनि थाखाय फिसाया मोनसे खामायनो थांदोंमोन। बिमा फिसा रायलायलायनानै जों न'खरखौ दानो होननानै साननानै थांदोंमोन फिसाया। आं मा खालामबावनो आंहा जेबो राहा गैया। आंनि फिसा खर्मखौ आंनो खुंनोनो राहा गैला। आं फिसाखौ लायनोनो जेबो राहा गैला। न'खराव जेंना जाबा जाथाय जानाय आयै नोंबो खोनायोमोन फिसाफोर जों बिमा फिसा खोथा मिलायलायनानै थांदोंमोन। गावनो आयै आं ओरैबायदि खामायनो थांसै न'खरावबो अबस्था बेबस्थाया रिं दाहार साग्लोबनानै थाजोब्बाय। कारेन्टनिबो हरनो हाया जेबो हरनो हाया अबस्था गाज्रि। बिमा फिसाजों बाथौ सिबिबाय थांनाय बाराय रबिबार बारायमोन। आं दिनै सहायबावगोन आं सोरखौ नायनानै थाबावगोन। आंहा रावबो गैला सासेल' फिसाला गोमालै गोमा गावनि साननाय फारिया जेबो जाफुंलाङासै। ओरैनो जाथायाथ' जोबोद दुखुनांथाव खोनानानै जोंबो माने गोबां दुखु मोनदों आरो जेनेबा न'नि जोंबो बिदानि जोंबो फिसाला फंबायनि माने फिसाला बिफानि फंबायनि फिसाला जों ओमफ्राय खोनानानै गोबां दुखु मोनदों। जोंबो माने खबर गैलायामोन आरो मोजां जेनेबा खोन्थालायनाय जायाखै जोंजोंबो बारा मोजांनो थांनायखौ हाखु दाखु थांनाय जादों आरो जेनेबा
ओमफ्राय थांनानै दा गाव हादाननि लोगो 3 नाम्बार हादाननि बे लोगोजों थांफादों जाहैबाय थांफानानै दा गावसोर बोरै बोरै थांखो थांनानै 8 थारिखआव थांदों जाहैबाय आरो गावसोरो 8 थारिखआव थांबाय थांनानै दाना बिदिनो थांनानै माने होजोंथ' टाइमा एसे देर दिनसो लायो नालाय सहैनायाव हजोंहाय बे 1.5 दिनसो टाइमावहाय माने ओंखामबोथ' उखैयो जाहैबाय माबा मोनसे जानो थाखाय बिसोर ट्रेनावहाय माबा मोनसे जादों जानांगौ आरोखि बिनि थाखायनो बिसोरो माने एसे फाग्ला बायदि निसा बुस्थु मोनजादों जाहैबाय निसा बुस्थु मोनजानानै फाग्ला बायदि बिदिनो एसे जादों मानसिफ्रा बिदिनो गिग्रा संखिग्रा बिदि जादों जाहैबाय मानसिफ्रा ओमफ्राय बिनि उनावहाय माने बिदि जाबाय नालाय अबेबा स्टेसनावनो इसोर ओंखारहैबाय जाहैबाय आरो डाइरेक्ट जायगायाव दिल्लीयाव सहैयाखिसै बिसोरो दिल्लीयाव सहैयावनो माने अबेबा ससे लामायावनो थाद'नानै ओंखारलांनानै थाहैबाय आरो ओमफ्राय बिनिफ्रायनो दा बिदिनो संखिलाबायग्रा जाबाय नालाय मानसिफ्रा गिनानै बिदिनो सासेया बे हादाननिया बियो माबायाव बासावनो बारसोमदों जाहैबाय हारसिंनो थैनोसै होननानै आंखौ बुथारनो नागिरदों मादों बिदिनो जानला मोनला बुंलाबायग्रा जाबाय मानसिफ्रा ओमफ्राय बिदि जाबाय नालाय उनावहाय एक्सिडेन्ट जानानै बेखौ हस्पिटालाव लांबाय निउ दिल्ली हस्पिटालाव अनसारि नोगोर ना मामोन ओमफ्राय बेयाव लांनानै दा बिदि लांबाय नालाय लांनानै गाव बै माने हुस मोननानै बै मानसिया हादाननिया हुस मोननानै बियो बिजिनाव फन हरनो रोंदों जाहैबाय बे बिजिया फन हरनानै मोजां कन्टेक्ट लालायनानै रायज्लायनानै गावसिनि बिहावा हजोंहाय दंहैखायो नालाय दिल्लीयाव ओमफ्राय बियो फैनानै खबर लाफैदोंमोन जाहैबाय आरो बे खबर लाफैनायावहाय मानसिखौबो लोगो मोनबाय आरोखि ज'नो लोगो मोनजोब्बाय हस्पिटालाव ओमफ्राय लोगो मोननानै हस्पिटालाव लोगो मोननानै आरो ओमफ्राय दाना बिदिनो ओंखाम जाखांबाय माखांबाय बिदिनो 9थासो टाइम जाबायमोन आरो मोनानि ओमफ्राय 9थासो टाइमाव बिसोरो आखाइ सुनो होननानै बाहेरायाव ओंखारलांदों जाहैबाय आरो जायख्लं बर'आ ओरैनो नामखौ बब्राबो होनोमोन न'आवहाय ओरैनो ओमफ्राय बिदिनो दाना आखाइ सुनो होननानै थांनायाव 9थासो टाइमावहाय थांबाय बिदिनो नागिरबाबो मोनाखिसै मानसिखौ हस्पिटालावनो गोमाबाय आरो ओमफ्राय नागिरबाबो मोनाखिसै बिदिनो मोनासै आरो नागिरबाबो मोनाखिसै नालाय अखानायैहाय बिदिनो बिसोरो बुंबाय जोंनि सिगाङावथ' खोन्थाहरासै गावसोरो न'नि मानसिया होजोंनिया थानाय गायख्राया जोंनि सिगाङाव जेबो फोरमायहरासै ओमफ्राय अखानायै फुङावहाय फन हरबाय जोङो फन हरनायाव गैलालै मानसियानो गोमाबायसो होनना बुंबाय हाब गोमाबाय माबोरै गोमाखो नोंसोरो थानायालाय होनना बुंबाय जों ओमफ्राय गोमाबाय नालाय ओमफ्राय बिदिनो फन हरै हरै जोंबो गोसोखौ मोजां मोनासै दुखु मोनबाय बिरादनो माबोरै बिदि जाखो माखो होननानै बिराद सानबाय जोंबो मोनायाव फन हरनायाव जोङो मोनबाय होनलायनायखाय जेनेबा गोसोखौ गोजोन मोनबायमोन जोंबो न'खरनि हिसाबै जोंबो बाय बाहागिनि फिसाला गरिब गोजा गासिबो थाखा फैसा गैयि मोननाया मा अबस्थायाव मोनो? मोननाया दा गावखौ गोथै सहआवसो मोननाय जादों आरो जेनेबा हस्पिटालावनो बारजुमनाय बायदि जादों जाहैबाय आरो मोनानि 11थासोआवनो बारजुमदों होनना बुंदों आरो सिकिउरिटि गार्डआ नुदों जाहैबाय आरो ओमफ्राय बेखौ पुलिसफ्रा लांनानै पस्टमर्टम खालामनो थाखाय माबादों जाहैबाय आरो ओमफ्राय उनावहाय 10थासो 11थासो जायख्लंजों बिमाया रायज्लायनो मोनदोंनो मोनायाव बिदिनो 7थासो 8थासो टाइमाव रायज्लायनो मोनदों जाहैबाय आरो बेसो मिथिसिगोन आयंआसो औ मोजाङानो एसे मोजां रायज्लायदोंमोन जायो आरो होमबाबो आला गलामोन आरोखि मानसिया माने रायज्लायनो मोन्दोंबाबो एसे आला गला उल्थां फाल्थां बोनायनि बेब'स्थाया ओरैनो जोङो रायज्लायदोंमोन एबसुजोंबो ओमफ्राय एबसुआबो एसे मदद होदों जेनेबा गोबां मददानो होदों दा जोंनिफ्राय दिल्लीनिफ्राय गुवाहाटिसिम लाबोनायखौ एबसुआनो बानगोन होनना बुंदोंमोन आरो फ्लाइटजों लाबोगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय नोंसोर न'निफ्राय जेनेबा गुवाहाटिनिफ्राय न'सिम लाबोनायखौ नोंसोर मेनेज खालामदो होनना बुंदोंमोन आरो दे जागोन दे जेबो नङा जों एसेबाबो दाहार दुहार लानाबाबो मेनेज खालामसै बाय बागि एसे एनै खांलायनानै होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय हायै बायदिबा होननानै ओमफ्राय दा थाखा फैसाबो गैया न'खराव दा खर्म खुंनोबो बुहुद झामेला जानानै दङ थाखा फैसा गैया नालाय न'खरावनो बिदिनि थाखायनो उफाय गैया माथो खालामनो बिदिनो हरदों आरो बेजों लोगोआ सानै दं होनदोंमोन सासेया थांबाय ओमफ्राय आंजों सानै दं होनदोंमोन ओमफ्राय सानै दं होननायखाय आंलाय सानैसो नुदों ओमफ्राय नै दा खोनाबाय सासेयाबो गावस्रानायसो खोनाबाय हारसिङै बे जाथाया बेखौ ओरै जालांदोंनो बे जाथाया मुस्लिमफोरखौ लोगो मोनबायनो ओमफ्राय मुस्लिमफ्रा होनबायनो बिसोरखौ दानथारगोन सुथारगोन होनबायनो बिदि होननायाव ओमफ्राय आंनाबो जावैसोआ बर' रोंगौ नालाय बर' सासे बिसिना लोगोआ जावैसोआ बेंगलि सासेया बर' सासेया असमिया हारसा ओमफ्राय दाना बे बर'खौ होनबायनो जावैसोआ सिरि था बिसोर जोंखौ दानथारनो नागिरदों सुथारनो नागिरदों सिरि था होनबायनो
दाना बे बर'नि बुंनायखौनो बे बर'आ नोंसोर जोंखौ दानथारनो नागिरदों होनलाय नोंसोर जोंखौ सुथारनो नागिरदों होनबायनो सोर होनायाव नै बेनो बुंदों होनबायनो दाना जावैसोनि दाय जाबाय आरो ओमफ्राय दाना बेबायदि होनग्रा मानसिया गावहा थांबाय केरेलायाव ओमफ्राय दा बे मानसिया बिनानो गैया साथामाव सासेल' फन दङ जावैसोनावल' फन दङ बिसोर सानैया फन गैखाया बेबायदि ओमफ्राय दा दायानो गावसोरजों गावसोर थांनायसो बायदि आरो दायानो मानो सोंनांगौमोन बियो बिसिनाव एसे आराम बुंबाय बर'नि रायखोमाबाय बिसोरथ' बर'खौ बुजियाना बर'नि बुंनायखौ मानो बियो सोंहैबावनांगौ लांफानाया साथामजोंनो जुक्ति जानानै थांदों गावसिनि लागोनिनो गोजाखा बे साफरिनिनो गोजाखा साथामजों जुक्ति जालायनानै थांदों ओमफ्राय बिदिनो 8थासोआव रायलायबाय ओमफ्राय उनाव बयबो रायलायबाय बयजोंबो एसे रायलायहरबाय आरो न'खराव ओमफ्राय उनाव गैला बिदि जादों रायलायला ओमफ्राय दानि आङो दासो मोनानानै सोर थिखाङो बे फनखौ होननानै आङो थुदोंमोन ओमफ्राय थुनायाव नांनानै ओमफ्राय दाना आङो जावैसोखौथ' गैला होनना मिथिखाबाय आंथ' रायलायनो रोङा सोरनो होगोन सोरनो होआ होननानै होबाय आङो होनानै ओमफ्राय बै गामिनि लिडारा रायलायबाय आरो लिडारा बियो बायदिसिना सोंहरबाय अबे जायगानि आरि सिमेन्ट साफरिनि बेफोरबायदि होननानै खोन्थाहरदों नामखौ खोन्थाबा मा जागोन बिसोरो केरेलायाव थांनो होननानै थांदोंमोननो केरेलानि खामानिया बिदिनो मा खामानि दङ बेखौ मावनो थांदोंमोन खोमा ना नाथुराबादआवसो थांदों ना मायाव थांदों मोनथिला मालाबाबो थांफेरा बे जावैसोआ दिनै मानो थांखो बियो बे खेबसेयाव मानो थांखो गामियावनो हाजिरा मावफेरा खेबसेबो मानो थांखो बियो न'आवनो टिउसन लायै जेने थेने जायो फिसा सानैखौ फोरोङो ओइदिनसो बिदि जानो गोनांखाय दासो थांफेरबाय बियो जेरावबो थांफेर